हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आरो आं दिनै माने दुब्लियाव ओंखारदों एसे नै दुब्लियाव ओंखारदों माने जोंहा बर' माइ गायनो नागिरदों आरो नै टोटेल 7 बिगासो हा गायनो नागिरदों आरो बे एरियानि माने बेथिं जोंनि बे साइडथिं बर' आइजों गायो आरो आं बुंखादोंमोन नोंथांमोनखौ बै मोनसे भिडिअ'आव बै फारसे दुब्लिथिं बेसर आबादफोरखौ मावनाय जायो बा बेलेग बेलेग आबादफोरखौ मावो जोंनि बेथिं नाथाय बेबायदि बर' आइजों बा बर' माइखौ गायो नै जोंहा 7 बिगासो हा गायनो नागिरदों आं दिनै एसे दुब्लियाव ओंखारबाय आरो नै एसे खोथियाफोरखौ रानना होनि बिथिं खोथिया फुगासिनो दङ आरो खोथियाफोरखौ रानना होनो होननानै सानदों एसे ओंखारबाय ओंखायनो माथो होनना बुङोबा बेकार मानसि नालाय आबाद मावाबा मोनजाया नङा होमबा थांगासिनो दङ थांगासिनो दङ नोंसोरनि खाथियाव बेकार मानसि नालाय बेफोरखौनो मावनांसिगोन आरो ना बैथिं खोथिया फुगासिनो दङ नैबै फारसेथिं हिन्जावसाफोरखौ लादो खोथिया फुनाय हाजिरा हिन्जावसाफ्रासो मोजां हाबा मावो हौवासाफोराबा मोजां हाबा मावा फां फुं एकदम सब टाइमावनो माबा माबि बियो लोंनाय जानाय बायदि बायदि हिन्जावसाफ्रानो मोजां हाजिरा लादो नै माने बिदि हाबनो हागोन ना हाया आं हानाय नङा ना आरो मोनसे बाथ्रा थांनाय बोसोरावहा बेयाव माइ गायदोंमोन माइ गायनायावहाय दैबानाजों एसे लोमदोंमोन दैबानाया आरो दैबाना लोमनानै माने माइयाहाय दाम खम मोन्दोंमोन आरोना बिराद लस जादोंमोन देग्लायबा मा जागोनथाय देग्लाय इसोरा अनगोन ना अना एसे नायदो नायलांबाय थादो नोंथांमोना देग्लाय बिराद दैबाना जादोंमोन थांनाय बोसोरावहा देग्लाय बेबायदि जायाथों आरो नै बेथिं दै ओंखारगासिनो मटरनिफ्राय दै दिहुनदो मटर सालायनानै नै बैनिफ्राय न'निफ्राय मटर फिटिं खालामनानै दै लाबोदों नै दै होनानै माइ गायगोन आरो गायनो जाथारबायानो गाबोन गायगोन आरोना दिनै खोथिया फुदो ओइ मा खबर नोंसोरनि लाबोदोंना लाबोयाखै मालिकफोरा हा मा लाल साहा ना गन्थं गोलावखौ गन्थं गोलावा दा नोंसोरो हानाय नङा गन्थं गोलावखौ लाथ'नाङा लाल साहाखौनो लाथ' आं एसे खोथियाफोरखौ रानना होनि बेलाय खोथियाफ्रा वाव बिराद मोजां खोथिया फुदो बिसोरो हिन्जावसाफ्रा नै खोथिया दैलां बायदि जाखाबाय नै बे खोथिया आरो मेनके आबादारिया जोंहानि आदायासो आं नङा आरो नै बिराद खोथिया फुखाबाय बिसोरो एकदम माथो गैया जादों माथो गन्थं गोलावखौ बिना लादो गन्थं गोलावखौ बिना लादो लाल साहासो होफैगोन माथो लाल साहासो होगोन दायो नै खोथियाबो बिराद मोजां जादों एकदम सुपार जाखादों खोथिया बिराद मोजां आरोना खोथिया आरो देग्लाय इसोरा अनोबा मोजां जागोन आरो नै हेल' मा एसे नायखाङा नोंसोरलाय हा बा मा नायगब गन्थं गोलावखौ लाबोना होफैबासो मिथिगोन र' होमबासो माथो ओंखारगोन नोंसोरनि ना बिराद खोथिया फुखायो बिराद मोजां जादों खोथिया आराम ना सुपार आरो बैथिंबो एकदम बर' आइजों गायनो रेडि खालामगासिनो बर' माइ गायनो माने बेथिं बर' माइ गायो आरो नोंथांमोनाहाय नुगोन बै फारसेथिं बेसर आबाद एकदम दुब्लि गंसेनो
बेसर आबाद फोदों नाथाय बेथिं बर' आइजं जोंनिया जाखायो गासैबो बर' आइजं गायगोन बैलाय दुब्लिया बैफोरावबो गायगोन बैफोरावबो गायगोन सब दै दिहुननानै गायगोन बेयाव दंग' बलान जेबो गैया हा सिंनिफ्राय दै दिहुननानै मटरजों फिटिं खालामनानै माने आबादखौ मावगोन आरोना हाजिरा बेसां नोंसोरनि 300 फुनांगोन बिदिबा मोजाङै फु गायनायाबोथ' नोंसोरनो गायगोन लासै लासै फुनांगौ जादों आरोना जगोन ना नङाबा नै गासिबो खोथियाखौ बिसोरनो फुदों नै गासिबो खोथियाखौ बिसोरनो फुदों टटेल 7 बिगासो हा गायगोन आरो लोगोफोर नै बे फारसे नायोबा एकदम बेसर आबादानो गोजा गासिबो दुब्लि नाङैनो बेसर आबाद एकदम सोरगिदिं बेसर आरो बेसर बे दुब्लिया गासिबो बेसर नै बे जाबाय खोलानि दुब्लि आरो बे फारसेथिं नायोबा साहानि दुब्लि एकदम बे जोंनि एरियायाव माने गासिबो बेसर आबाद गायदों बे दुब्लि फारसेथिं आरो जोंनि बैथिंथ' आं दानि दिन्थिखाबाय मामोन बेयाव बे मा होनना बुङो बर' माइ आरो बेथिं नै बेसर आबाद आं नोंथांमोनखौ बै समावहा दिन्थिखादोंमोन बे बिबार बारनाय समाव बेसरा बिबार बारनाय समाव आरो नै बेसरा दायो माबायदि कालार जाबाय नै नायदो माने फिथाइ थायदो बिराद मोजां जाखादो आरो नै बेसर आबादाहाय बिराद मोजां जाखादो नै गासिबो माने बेसरानो गोजा दुब्लि गंसे एकदम आरो बे फारसेथिंबो बेसरानो गोजा नै बिदिबा लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेवहायनो आं भिडिअखौ फोजोबबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ